가오코는 탐심자 내나는 자들 상랑자는 자들 꺾어 설라이나는 내나는 자들 가오코 탕시 칼람들 러거퍼 가오코 탕시 칼람들 탕시 칼람들 그서 슬라이드 볼보니야 탕키 칼람드 아파니야 그전나니 롬자나니 봉카비언나니 그전나니 롬자나니 봉카비언나니 그서설라이드 볼보니야 탕키 칼란드 아파니야 롬자나니 그전나니 봉카비언나니 까바농아디너이는 벌보와는 컬링홀다 낭내 지우코 바사이다 벌보와는 컬링홀다 나성 벌보니라 내 옵시는 낭아 나성 벌보니라 내 옵시는 낭아 그서 슬라이드 볼보니야 탕키 칼람드 아파니야 롱자나니 그전나니 봉카비언나니 볼보와는 카원다 지와우 가자나이 만감 지서와는 컬링다 지와우 가자나이 만감 나성 벌보니라 내 옵시는 낭아 러거버 꺼전 타오라다 능선이 계자라 서이서나이니 라다 빠더니 정니 계자라 보시고 나네 붕등 능선이 계자라 보시고 나네 붕등 러거버 나 타입에 꺼전 나이니 라다코 나는 아래 가본 농아 니너이는 나네 붕등 이카이네 베라다코 능설 사이프라도 커나송나네 라건 이 타오 바타오 무가 프로니파이 능설을 바르고는 하건 나네 붕등 바르고는 하건 이카이네 붕등 오늘 제페네 나비야 이스라엘 자티풀 라즈네 러글 자티풀 나타이 벌보니 접나이 비사라 카티사야 나타이 호네 붕등 사자이 허자나 니디나 북한사나 니디나 허이니 세강너 능서를 탐팀자드 나네 붕등 능서를 농카이 나네 붕어블라
नंखाय होननानै सानोब्ला नोंसोरो लोगो आंनि बे बाक्यफोरखौ नोंसोर खोनासंनानै लानो हागोन होननानै बुंदों नोंसोरो नाय नोंसोरनि आखायाव आयना दङ नोंसोरनि बे आयनाफोरखौ नोङो दानो नोंसोरो प्रमान खालामनानै नाय जोंनि बे गासैबो गाज्रि बोथोरफोरनिफ्राय बारग'नांगौआ दिनै जोंनि गेजेरावनो दिनै दङ होननानै बुंदों हनै बेखायनो नोंसोरो थांथिं जा जेफेनियानि 2:1 नाय नोंसोरो नाय दानो नाय बे प्रमानफोरखौ नोंसोरो नाय नाथाय नै दा फोरमायबाय नोंसोरनि गेजेराव गोबां रादाबफोरखौ नोंसोरो नायदो सांग्रां जानानै थादो नाथाय बिनि बिसाजोखौबो नै दिनै सतर्क होदों जेब्ला बेनि बिसाजोआ जेब्ला बुंदों बेयो बुंदों आयै आंखौ स्कुल हाबनो बादा होबाय हनै आंखौ स्कुल भेक्सिन बिजि सुनो थाखाय खारबोगासिनो दङ होननानै बुंदों नाथाय नोङो भेक्सिन बिजि सुजायोब्ला नोंनियाव बासायजानाया गैया होननानै बुंदों होननानै बुंदों नैबेनि बिसाजोनि मोखाङाव दिनै बे बाथ्राफोरखौ फोरमायदों लोगोफोर बेखायनो जायो दिनै बे सायाव बे लाइनाव गोग्लैबाय नोंसोरो दिनै नाय गिथाव बाथाव गिलु बालु खोमसि दरसि जायगाफ्राव थायोब्ला बेसेबां गिथाव बाथाव जागोन लोगोफोर अले फोरमायदों गोथार जिउआ नैबे बिसाजोनि सायावबो फोरमायदों लोगोफोर नोंसोर थांथिं जा रिदि जानानै नेनानै था बुखार जानायनि सिगां साजाय होजानायनि सिगां नोंसोर बारग'नानै नोंसोर थादो नाथाय जों बे गासै गिथाव बाथौफोरनिफ्राय आङो दिनै बे जायगाफोरखौ नोंसोरनि सायाव थाखोमानो जायगा होगोन होननानै बुंदों लोगोफोर थाखोमानो जायगा होगोन होननानै बुंदों बेखायनो नोंसोर थांथिं जा रिदि जा नेनानै था हनै नोंसोरनि मोखांफ्राव हनै हाथाय बाथायाव दिनै थाङोब्ला नोंसोरनि आखायाव कार्ड नङाब्ला नोंसोर थांनो मोननाय नंलिया होननानै बुंदों गोथार जिउआ फोरमायदों बेखायनो नोंसोरो बे गोदान बोसोर गोदान मासाव नोंसोरो बे बाथ्राफोरखौ खोनाबाय नोंसोरनि गोसोफ्राव नोंसोरो खेबनानै लादो होननानै बुंदों खेबनानै लादो थांखि खालामदो गावखौ नेनानै थादो हनै होसोबोगासिनो दङ नोंसोरो जायगाफ्राव नोंसोरनि न'फ्राव दिनै थानो मोना जानो हागौ नोंसोरनि जिबनफ्रा नोंसोरनि मोदोमफ्रा हाग्रा बारियाव खारनानै थाहैनांगौ गोनां जागोन होननानै बुंदों बेखायनो नोंसोरनि न'खरफ्राव गोबां नोंसोरनि लागथियाल बुस्थुफोरखौ नोंसोरो थामथिम खालामनानै लाखादो होननानै बुंदों थामथिम खालामनानै लाखादो होननानै बुंदों लोगोफोर दिनै बे संख्रिफोरखौ नोंसोरो बायनानै लाखादो होननानै बुंदों बे संख्रिखौ बायनानै लाखादो नोंसोरो होननानै बुंदों नाथाय बे संख्रिफोरजोंनो नोंसोरो दिनै बे जायगाफोरखौ लानानै दिनै रुनानैबो जानो हागौ होननानै बुंदों रुनानैबो जानांगौ गोनां फैगोन नोंसोरो हाथायफ्राव हाबनो मोननाय नङा होननानै बुंदों हनै खाद लायै नोंसोरनि सायाव फैगासिनो दङ होननानै बुंदों लोगोफोर थांखि बिदि जादों नेनानै थादो नोंसोरखौ बुरखायनो हागौ मोजां बाथ्रा बुंनानै बुरखायनो हागौ लोगोफोर बुरखायनो हागौ बेखायनो नोंसोरो थामथिम जा नोंसोरखौ सिनि बादि बुरखायनो हागौ सिनि बादि नोंसोरखौ बुरखायनानै बे कार्डफोरखौ लाहोनो हागौ नाथाय नोंसोरनि मोखाङावनो सिनि बादि बाथ्रा बुंग्रा सिनि बादि मोजां बाथ्रा बुंनानै नोंसोरनो बे कार्डफोरखौ लाहोनो दिनै रेडि जागासिनो दङ लोगोफोर थामथिम जादों
रत्न फिसा नोंनि सायावबो गोबां आनजाद फैगौ होनै नोंबो थांथिम जानानै खोनासंनानै लांदो नाथाय नोङो गुबुननि बाथ्राफोरखौ नोंनि बिसाजोनिफ्रायबो नों माबा मोनसे बाथ्रा खोनानो हागौ रेडि जा बे कार्डफोरखौ नोङो बायनो मोननाय नङा नोङो लानो मोननाय नङा बेखायनो थांथिम जा हालेलुया गोथार जिउ हालेलुया जैस' दिन हामबाय होगोन हालेलुया हाथायाव थांबोला गाननांसिगोन हालेलुया हालेलुया समाया सफैसिगौ सैनांनायाहाय नारसिन जानाय जागोन संसारावलाय समाया सफैसिगौ सैनांनायाहाय नारसिन जानाय जागोन संसारावलाय बुरखायगोन नोंखौ लोगो बायदि बुरखायगोन नोंखौ सिनि बायदि लोगोफोर नोंसोरखौ बुरखायगोन नोंनि लोगो असे बायदि बुरखायनो हागौ अरजाया होननानै बुंनो हागौ नाथाय बेखौ नोङो साबधान जा बासिनानै ला लोगोफोर बासिनानै लादो थांथिम जादो नोंसोरखौ सिनि बादि बुरखायनो हागौ नोंसोरखौ हमथानो हायिफोरबायदि नोंसोरखौ बुरखायनो हागौ लोगोफोर बेखायनो थांथिम जा रेडि जा नेनानै था थांथिम जादो थांथिम जा रेडि जादो हालेलुया नोंसोरनि जुथाया बर' नोंसोरनि जुथाया मानो फुनानै दोनखो मानो फुनानै लांखो मानो आलदा दोनखो आंखौ सान्त्वना लाबोदो आफा जिसु आंखौ सान्त्वना लाबोदो Konsulah ketain sirapa apa ane ko doina ban hudang perbu o apa benini bisani darai apa ane ji pora morso ono kenang dong apa ane dane miti ba doina ba serbu apa begi bukan apa ini bukan dari ongkane rau per ko jeng kesol anane boy me sorban dare nase probu ane pe bari boy me saya ane jibon ko ne probu ini kene apa dane ko ini saya jibu ko ko kene ba neng di ko kontrol kra neng apa modam sampai labude neng strength dia ko nang hodo konsulah ketain sirapa nasib ini sabun gate jengi sabun ko haleluya probu haleluya ini kasih semua dari jibon dia kasih ini akan ujian ko thai bai akan biko gusto ko modem saya kasih lo basik ra Yesus amen
जेब्लानो आराम फावगोन अब्लानो धर्म गिदिर दावहा जासिगोन होननानै बुंदों नै नोंसोर हमथानो हागोन ना हाया नै मोखाङा नुजाफैबाय जोबथा मुगायाव नाथाय बे बाइबेलनि बाथ्राफोरखौ नोंसोरो सिमानानै दादों लोगोफोर नोंसोर गासै बे बाथ्राफोरखौ नोंसोरो सिमानानै दोनोब्ला बे बाथ्राफोरखौ नोंसोरो रोखा रोखा मिथिहोआब्ला नोंसोरनि सायाव साजाय फैगोन होननानै बुंदों नोंसोरनि सायाव साजाय होगोन होननानै बुंदों बेखायनो थामथिम जादों बाइबेलनि बाथ्राफोरखौ आखार एखार मोनसेबो दा दोनखोमा होननानै बुंदों बेखायनो गोबां मानसिफोरनि बाइबेलफ्रा प्लास्टिक खोबनानै दोनबाय होननानै बुंदों खोन्थादों Hallelujah. Hallelujah.
फैगौ नोंसोरनि गेजेराव बेदर बेगेदोनदाव होननानै माखासेबां गिथाव बाथ्राफोर गोबां मानसिफ्रा सैनो हानाय नङा होननानै बुंदों गोबां दिनै गाबख्रावै गावखौनो गथायनांगौ गोनां जागोन होननानै बुंदों हनै Haleluya, haleluya, surga uthane sejati uthla bethan sirapa, apa ne to bethan sirapa bethan apa, ben sajiku apa Kita danai mitakeun haku-daku keseunaya gaham sin jadeung nama Glory labudeun deui Haleluya Ayo, देग्लाय नि गोदान बोसोरनि हरनायखौ आयु दसेयावनो फोजोबनो थाम-थिम खालामदों Haleluya goथार जिउआ जोङै दिनै साफा रिन लाबोनानै सिरियालै होजोबलांगोन होननानै बुंदों हनै आयु गोबाव सम हनै माखासे सम गोथार जिउनो सम होनाय जायाखै ओरैनो फार्स्टनिफ्राय लास्टसिम बोसोर बायदिबो सोलिबोबाय होननानै गोथार जिउआव मिथिहोदों नाथाय नोंसिनि मेन टपिकआ मामोन होननानै गोथार जिउआव बुंदों नोंसिनि मेन टपिक लिरनाया पस्टिंआव मा आयदा दंमोन नोंसोर बेखौ सिगांनो आरज खालामजानांगौ दंमोन होननानै गोथार जिउआव नोंसोरखौ मिथिहोदों नाथाय नोंसोरो समाव बेखौबो बावलांदों आयु होनदों हनै गोथार जिउआ आयु होनदों हनै गोथार जिउआ नाथाय गासै बेफोरखौ नोंसिनि मेन आयदाफोरखौ दिखाङोब्लासो बेबायदि गुबुन बिसयफोरखौ नोंसोर बिलांनांगौ दं होननानै जिसु ख्रिस्टनि जिउआव नोंसोरखौ बुंदों नोंसोर बेखौ मानो बावो नोंसोर बेफोरखौ मानो खालामनो बावो होननानै गोथार जिउआव मिथिहोदों हालेलुया गोथार जिउ आयु जिसु राजाया सेगिल बाल हाबा निदान फैगोन Gothar jiu da mohar nam ser boja
bala sinai nai no nga hona harbo ji sawa ai na ka bi safa Jesus Christ a khai phải lao na đời niềm hỏi đang họ nơi đôi hạ trái bài ai đôi hạ trái bài sao ai nó khỏi phò đến là nơi có hoa nâng sẽ đã khai khởi mà nơi nâng sẽ đã có gần hết hoa nơi chẳng cả đêm ở chân là buồn cả đi là hơi sợ bay xin gần 너 안고 온드나? 온드 봐. 이 심어 온란 사이에. 아유, 아유, 아유. 가리 못하면 안 돼. 가리 못하면 안 돼. 아니 그래 봐야 지금. 아유, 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 안 먹겠다. 아유, 비싸 기디. 이거 비블랑 마사건. 아유, 안지야. 아유, 안지야. 아유, 안지야. Còn nãy nó ngon hà thì so với lá đi ayo dari apa gini pikir ayo unai yang terbaik nasib ayo pulis oi niama 너 가고 스쿨에 그 장가리 그 가서 해야 스쿨에 해봤나? 가리 그 안세 benang ran an khajanang nơi nó bốn mắt no bang du khayang sing khayang mo na do khan thang khale do khanau nang khale thang khi bai khabaya ne na đừng lên mà than uống thì ra ăn la nó chịu gì ya thân gì ya lấp nó ra nó cả đang trời mi nó chi ba cỡ thà yêu cũng ngay posto khalam nan thagen ăn gì gì mà phải đi lũ nát thật bin dia ke nang bil di nó thana nang ge saya thap nan thagen nó có ổn saya mau ơi có buồn ơi 아니 타락하게 안 쓰시오나 이게 그냥 랍나면 아니 사람들이 호텔에 거 안 쓰면 그냥 랍는 거야 ang jibon dan hena hanai badi shakti mana hanai badi ang beforko misek khamnane ang kosong thana hanai tokilo naga iseri ba 문양 내가 하프 랍는 거야 너 샘을 나는 사이에 아야 자네 보자 한 번. 아야 이 뭐가 이렇게 못 입고 보내.
संसारनिखौ नांखाले आङो संसारनिखौ निसिक 네, संसाराव गोजोननाय मोनो रंजानो मोनो 아유 하봐 रंजा बाजा थानो 안고 मोनो 봤으면 아파 गोदो 아 한쪽 거라이 संसारनि गोजोननायखौ नांले आङो 오 지가 जिउआव गैयानो आङो सोरगोआव मोनलां जाबाय संसारनिखौ नाङा 라마나 नोंखौ साननैजोंनो फैफिनगोन आं 악마와 당하자 아부바 매일 컨정 낭이 놓고 버리고 하는 부탁하다고 그 미제 나냥 지나가는 거야 아고 개마을에 나 그래 아파 응가라 नै आङो गथ'आव खेबनानै गालाङासै ओमफ्राय नोङो एसेल' सुनानै गालांगोन आं 할렐루야 उनावहाय 아주 아파 뭐나이나 뭐나 ओमफ्राय नों अरजानाय नङा दे एसे मा आंखौबो अनदो दे एसेल' न' नाङा नोङो न'आ एफा मोजां मोजां मोनगोन आंना दंखायो न' थाग्रा न' दंखायो नो बेलाय मा एसे बांलाबो बांलाबो थानो बे आंनि न' फिसायावनो थानो मोजांखा लाया मिथिलाबा सानसे आं नोंखौ खोमानानै नोंखौ फट' खेबनानै लांखागोन आं 나는 안 거나? 건래 그 타바이 이타오가 터자 시간에 흐르게 합시다.
나 사랑도 그렇구나. 아가씨들과 가시면서 오늘 꽃토니 호라이나야 라심치게 심치게 아 마카세 만치라 누이 아래 하장 하나는 누이 남바도 칵 사람도 보는 나타 능 라야 마라이 누이 남바 사람네 비네 라하이 잡는 지수 크리스토니 조부네 라우보다 상 라야 앙 누이 남바 칵고는 앙리 칼라코라 코라 시고나네 고고고세 칼다 사나네 이거 공동으로 나타 천안만 반은 잡으면 해서 밥을 톡하는 되게 돌아오고 기루가는 까풀롱아야 능신입에 두인 하자 말시니까 두고 한시간 사전에 있은 저분들 나타이다 나야 언니 그털 지구에 언터로 모헐 부잡을 언터로 모헐 부잡아 비토허의 앙식 나타나니 그탈 교공도 하는 미니카는 그탈 지구 가운데 언터로 확사이 카트라이 지라이 흐느라이 탕 진짜들 잡아나는 나야 대신에 지우고야 매일 막시부터 지수 테스트 친구를 봐야 우리 시작이었나? 회사로 미탈래? 너는 다 소마이나 로마나 잡아서 너무 좋다 문자가 그저나 한건 나리 사와이 그저나 한건 내 공부로도 뭔가가 책처럼 일반 미션 난 이sla고 너 복수 나나 나도 Ang nasa to mo sine jo testo. Ang beku sine break biten alai, ei serang no ko khai bai ini prana. 주제야 하나의 주제야 Ang ila mo belek. 아유 그렇지 라고는 실로 나와서 실로 욕하나 Ang beku nawa. 좀 나는 이제 가네 베스방송 안 그래서 십접 만에 만시고 반접 가건 서로 보건나 산등 앙니 가나야 베스방송 베코로 한만에 능서고 거의 죽하거나 그래서 거의 죽하거나 이 가나야 히샵 동어 내 가네 세고 히샵 가건 먼저 가거나 별 배터는 것도 가만히 एकदम बै सागराव 별 배터 खामहैगोन 걔네 담배를 봐도 신이다인 구지 준적만 생겨야지 Kata suka bilang mana enggak? Iya. Ya lah, saya mula Kata putra dia. Kalau ada sini Kita dampak di boleh ni mana cikgu. Kamu bisa berani ha? Mingbai. Harus pernah kembau sibau semakai. 할래 그다음에 세상을 전에 압박하는 거 이번에 그것을 받았어요. 제프로 내가 사전이라래 그거 지는 거 아무튼 또 그러면 그 어느 거는 불안한 거만 해다 프로그램 하대. 프로그램이 위협라는 파일이 아까 된 포함을 프로그램에 된 거죠. 제스. 프로그램 제스는 이게 번 알았어.
जिसुखौ नों गोसोआव थादों जों गोसोआव दोनोब्ला होनबाय जायखौ जिसुखौ होनबाय Hallelujah, ketarsi. Hallelujah, ketarsi. Kala putra hananoi boha takemaku. Lindung perbuatanku, pungaisu arus kalamen. Natai belahona. Poinana kesenzania mata. Aduh, sampu kebang mana sandang. Kini kecil sen, kawan kecil sen. Honoi, mau meisa galia nani Yesus Kristus ni jawab mendai. Makasih member kurang. Angni pun menai ber. Bebelko menalga mano berbeda angin capur. Nangi kejenai ko nangian nama nani Yesus Kristus ni jawab mendai. Honoi nakai ni sah. Ayu habak nani mendai. Yesus Hongsi berapa, hongi berapa. Prayer center open nai. Kerana dukku kalam panas ang nasibuk kata putra dengar ayah berapa ang saikodoman siapa nani Yesus Kristus ni jawab mendai. Nakai berapa ini kesejalian nani Yesus Kristus ni jawab mendai. Honoi suruh apa ini kesejalina. Song honoi kesejalina. No bang. Kau ni kutu kutai. Honoi jangan yang Kebang ngaji nade. Din tanganai. Empang nade dengan ino kebangla mana dengan sandal. Natai dengan sempeni tonggo kalau nade songsara tangge. Nang ini nade sampai nada. Nang ini nade samkila. Natai. Nang ini jiwana holai. Lord ni jawab dari cara. Ei bayi nade jiwana benar. Natai dengan danu samcinya. Jenai ne kabun mengajar. Döneyne nani buldu. Natai. Yesus Kristus'un kolinde. Yesus Kristus'un kolinde. Nangko onkat nani buldu. Nangko nangko sah. Yesus Kristus'un nangko siang. Ami apa pun mau mut. Natai nangko damanu kamani yang nangko besto lakku. Besto lakku. Mana besto lakku. Oh, jiwa bilang siga. Bau nai dang dai kerja. Nanga kebang bau gar lang bain nanti bulan. Bau gar lang bain nanti bulan. Ikai nanti kang siga. Nang dinai ne kang sila. Nang dinai ne kang sila nanti. Nanga kaya bla. Kebang nang ni saya. Gede sama sapi nak ada. Nanti bulan. Sama sapi ni. Ditanya. Nangi mon kanai berkurto nango nyausi nangai bobon zaya nango dari gaukro oh anga mawaka danga pa anga mandaya rauni bersukai na nane bunga nata nang bibayi bunga nai nang ni mon kanai आशीर्वाद को नंगा मावाब्ला गबां नंगे जब नायाव साजाया फैगोन साजाया फैगोन साजाया फैगोन औ चिरा नों दिनैनो शान्ति जा नों दिनैनो शान्ति जा गाबोन नङा दिनैनो होननानै बुंदों औ बेखायनो दिनैनि शान्तिखौ नाथाय नोङो लायाब्ला नोंनि न'खराव सिगां जेरै औ नोङो साजाय होजाफैगोन दाबो नोंनि सायाव बबेनिफ्राय नोंहा साजाया फैगोन नोंहा माब्ला फैगोन बेखौ मिथिनाय नङा नाथाय नोंनि सायाव फानासो खानानै दङ फानाव जेब्ला नोङो नांगोन अब्ला नों आन्दाज मोननाय नङा होननानै बुंदों नोङो माब्ला फानाव नांगोन बेखौ मिथिया होननानै बुंदों नाथाय आं हले नोंखौ मिथिगौ होननानै
बे फानफोरनिफ्राय जोङो बारग'नांगौब्ला दिनैनो आरो दानो होननानै बुंदों गोथार जिवा गोथार जे बुंदों गोथार जिखौ हाबलाय ओंखारलाय गावनि अनथोरा जायगा होनो थाखाय दिनै दि होननानै जिसु ख्रिस्ट'नि जिउआव बुंदों हनै गोबाङानो हाबलाय ओंखारलाय थाजानाय गैया होननानै जिसु ख्रिस्ट'नि जिउआव बुंदों बिनिखायनो गोथार जिउ गैयाब्ला गोथार जिजों महर बुजायाब्ला जिसु ख्रिस्ट'आ सिनायथारनाय नङा लोगोफोर सिनायथारनाय नङा होनदों सिनायथारनाय नङा लोगोफोर सिनायथारनाय नङा बेनिखायनो गोथार जिउआव बिरग'लांनाव नायसै बेयाव थिंग्रिजों थ'लिजोंल' हान्थु दुलुलायनायनि आर'ज खालामनांगौ नोङो बिदि नामा नंगौलाय नंगौ नङा हानायल' नामा बोरोथो माथो थिंग्रिजों आयु बिसोरबो मालाबा हान्थुआव फरायबावाथो हनै खायसे ओरै सानजाहा खायसे ओरै सोनाबहा खायसे ओरै खोलाहासो थाङोनो मालाबा हनै आयु मानो बिदि जाखो मालाबा साहानो जिसु ख्रिस्ट'नि जिउआ साहानिफ्रायबो सोनाबनिफ्रायबो सानजानिफ्रायबो खोलानिफ्रायबो गोबां जथायसे खालामबाय होननानै बुंदों गोबां जथायसे खालामबाय नाथाय जि दिनाव प्रग्राम बे दिनाव खनसेयाव खननै खननैयाव खनथाम खनब्रै खनबा एबसेन्ट खालामो आंनि फिसाफ्रा होननानै बुंदों खनसेखौ आं रेहाय हो होननानै बुंदों खनसेखौ आं रेहाय होयो खनथाम खनब्रैखौ आं बाराब्ला आयु नाथाय आं नोंसोरखौ मा सायख'दोंमोन गावबा गावना दास दङ लोगोफोर गावबा गावनो दास दङ गावबा गावनो आन्दाज मोननानैसो गावबा गावनो जानानैसो बेयाव फैदोंब्ला खनसे गाबज्रिनानै लिंहरनांगौ होननानै बुंदों हनै खनसे आरोबाव गाबज्रिबावनांगौ होननानै बुंदों हनै गोबां नोंसोरनो आं परामर्श होबोबाय बे परामर्शखौ नोंसोरो फारसेथिं खोनासंदों फारसेथिं हगार हरदों होननानै गोथार जिउआव मिथिहोदों हनै नोंसोर बेबायदिखौ सानसे मोनबावगोन होननानै सानदों हनै बुंदों हनै बेनिखायनो जाया जेखौ मोनबाय बेखौ लानानै नोंसोरो गोख्रै आंनि हाबाखौ सम खाबु लानानै मावदो फिसाफोर होननानै जिसु ख्रिस्ट'नि जिउआव बुंदों हनै आं जायफोरनो जेखौ होबाय बेखौ नोंसोरो मोजाङै जोथोन दाउदैखौ जेरै बायहां नोंसोरो आवथायो बेबायदि आवथायनानै लादो फिसाफोर होननानै जिसु ख्रिस्ट'नि जिउआव बुंदों नाथायब्ला हले ओइ फिसाफोर नोंसिनि थाखाय समा गोब्राब फैबाय नोंसिनि थाखाय दुखु आरो निदाना मोखाङाव फैबाय होननानै जिसु ख्रिस्ट'नि जिउआव बुंदों हनै गले खोन्थादों सिगां जोथोनफोरजों खोन्थागासिनो दङ बे बेक्तिफोर होननानै गोथार जिउआव बुंदों आलासि सुरुयैबो फैनानै नोंसोरखौ माबा मोनसेजों बुरखायनानै माबा मोनसे फाव फान्दायसिगोन हनै गिथाव बेमार आयु मोजां होजानाय बिजाबफोरखौ फरायनानै थामथिं जादों आं फिसाफोरनो हनै मोजां होनाय बिजाबफोरखौ फरायनानै थामथिं जादों जाहानि सिमाङालाय मामैया
희망이나 나의 생루가 너나가 저한의 희망아라이 마마야 생각이 나게 잡고 할렐루야 주로 전해주세요. 할렐루야 땅을 세상을 하나는 하나님이고 नोंखौ बे समाव हामबाय हामबाय जि प्रभुनि बिसाजानिफ्राय एबा बिसाजोफोरनिफ्राय प्रभुनि हाम बाथ्राखौ परामर्शखौ जों मोननो हादों प्रभु जिसुखौ नों बिनि सायाव माबा मोनसे बुंनांगौ होनांगौ दंब्ला आरोबाव मावहोदो मिथिनांगौ दंब्ला प्रभु सानो मिथिनाया आरो नोंनि बि सोरजिनो दानाय जि नोंनि गाहाम बाथ्राफोर नोंनि सेन्टेन्सखौ जोङो मिथिबाय बिदिनो प्रभु अरायसम जिउआव थुलुंगा हानाय आरो अरायसम जिउआव गोजोननाय आरो सिबिनो हानाय लोगोसेनो जेसु जोंनि बे सुंदर रचनाया थोंगोथाय नाजालांदे एबार हे प्रभु नफास Kita suppose na kami because you trust na kunin ay kita sa saslo pa sa Kristo mo kay. Amen. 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 बे समावहाय गोबां रोजा धन्यबाद होबाय दानि जोंनि गेजेरावहाय इसोरा दिनै गावनि फिसाफोरनि सायाव थानानै गोबां बिसयफोरखौ जोंनो गेजेराव मिथिहोबाय बेनो दिनै जोंनि सायाव अननाय थानायखाय जोङो मिथिनो मोनि बायदि बे सम जाबोनायाव जाबोबायमोन नाथाय जोंनि सायाव अननाया थानायखाय इसोरा गावनि फिसाफोरनि सायाव थानानै जिसु ख्रिस्ट एबा गोथार जिउआ गावनि फिसाफोरनि थानानै नाथाय जोंनि गेजेराव गोबां परामर्श होबाय जोङो बयनिबो सायाव खावलायदों बे माखासे परामर्शखौ जों गोसोआव लानानै जों सावरायगोन जोङो इसोरनाव गुरै गोसो नम्र दद्र जों निमाहा एबा खुमानानै गेजेरजों जों गसंथानो नांगौसै दा बुंदों थांखि लादो बे समावनो गाबोन नङा दिनैनो दानो
बे थांखि लानायनि गेजेरजों बे गोदान बोसोर गोदान मिजिं गोदान थांखि लानायनि गेजेरजों जोङो साबधान जानानै जोङो इसोरनि बोसोननि सिङाव दिनै लिंनाय बायदि दिनै लामाजों जों थाबायनांसिगोन हामबायसै गासैबो मिथिहोनो गोनांखौ मिथिहोनानै जोंखौ खोनाहोनायनि थाखाय हामबायसै